एनडिबिआव 2005 आव जयेन जादोंमोन। 2005 आव जयेन जानानै 2007 आव आं ट्रेनिं लादोंमोन। ट्रेनिं लानानै 27 बेचआव आं ट्रेनिं होदोंमोन। बेनिफ्राय एनडिबिआव मावै मावै आं 2016 आवहाय भुटान जेलावहाय हाबनांदोंमोन। भुटान जेलाव हाबनायावहाय दा एक्स एनडिबि इउनाइटेड फ्रमनि सारमोनखौ आं धन्यबाद होननो सानदों। लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होनाय थाबाय। मानोना बिथांमोननि नाजानायाव जों न' फारसे फैफिननो हाबाय। जों बिनि थाखाय गोजोननाय थाबाय। दायो आंनाव बुंनांगौआथ' एसेबां गैया। बहुत खुसिनि खोथा। मानोना जोंनि इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिबि बिसोरनि गेजेराव जों बारग'बोबाय। बिराद खुसि। आरो दस्रा आसाम गभर्नमेन्ट बिसोरबो जोंखौ सहाय होनायखाय बिसोरखौबो जोबोद थेंक इउ। आरो बिटिआर गभर्नमेन्ट बेखौबो जोबोद आंनिफ्राय खुसि मोननायखाय बिसोरखौबो थेंक्स बाव। बेनो आरो बुंनांगौ। थानो गोनां जाखो 8-9 बोसोरसो जाबाय। दायो नोंथांनि जि फिसायनि बेबायदि जेलाव थाहैनाय समाव नोंथांमोनहा माबायदि थासारियाव जिउ खुंनो गोनां जानायमोन? बिदिनो खस्थ' मस्थ' थानांगौ जाबाय, सोलिनांगौ जाबाय। दिनै जे गोबां बोसोरनि उनाव नोंथाङा नोंनि आंगो फिसायखौ गावनि न' फारसे सफैफिननायखौ नुबाय आरो लोगोसे नोङो दिनै बेखौ मोखां नुलायफिनबाय आरो लोगोसे दिनै बे समाव नोङो बिथांजों लोगो मोनलायफिनबाय। दा बिनि सायाव नोंथाङा माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौ मोजां मोनबाय दा सारमोननि नाजानायानो। दायो बिथांखौ न' फारसे लाबोफिननायनि सायाव नोंथाङा सोरखौ धन्यबाद होगोन? जाय बिथांमोना आंनि हौवाखौ न'सिम बरननानै लाबाय बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। दिनै जों बिथांमोननि न'आव नुजाथिफैदों आरो बिथांमोनखौ मोननानै जों जोबोरै गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम सरकार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर होयो। जोंनि इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिबि नाजानाय, सरकारनि नाजानाय, गासैनिबो नाजानायनि फिथाइ हिसाबै जों किसुमान खामानिफोरखौ साक्सेस खालामनो हादों। दा बे खेत्रआव जों स्पेसियेलि सरकारखौ जों धन्यबाद होयो। जोंनि जे दाखालि 20 तारिखआव 6 जन भुटान जेलाव थानाय बिथांमोनखौ जों सुख'नो हाबाय। दा सरकारनि नाजानायाव बिथांमोना दिनै न'आव सफैबाय। न'आव सफैनानै गाव गाव फेमिलिजों आलो गोजोनै दिनै रायजो जानो हासिगोन। बेनिखायनो जों बिथांमोनखौ मोननानै जों गोजोननाय मोन्दों आरो गोजोननायखौ फोरमायदों। दायो जे जाय सानै दावहारु बिर जोहोलाव बिथांमोनहा गावनि न' फारसे फैफिनबाय, बिथांमोनहा बबे जिल्लानि आरो बबे थावनिनि? दिनै जों जोंनि सनितपुरनि बे बातासिपुर ओनसोलनि सानै जोंनि ट्रेनिं लानाय जोंनि सोद्रोमा आरो बाखि चिरांनि दङ, बाक्सानि दङ, क'क्राझारनि दङ, बेबायदि दङ। जों बिथांमोनखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। दाबो जोंनि नेपालाव सासे दङ। बिथाङा जोंनिनो सोद्रोमा, नाथाय बिथाङा नेपालि सम्प्रदायनि मानसि, नेपाल जेलाव दङ। जों सरकारखौ नारसिनदों बिथांखौबो थाबैनो रिलिज खालामनायनि थाखाय आसाम सरकारा स्पेसियेलि जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होदों। बिथांखौबो नेपाल जेलनिफ्राय सुख'नानै जोंनि आंगो हायाव जोंनि देशआव लाबोफिननायनि जिथु माबाखौ खोथा होदों। बिथाङाबो सफैसिगोन। बेनि थाखाय आरो जेसेबां केसफोर दङ जोंनि खाथि खालानि स्टेट अरुणाचल, नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, वेस्ट बेंगल, बे केसफोरखौबो थाबैनो फोजोबनायनि खोथा होदों। दा बेनि थाखाय जों सरकारखौ, आसाम सरकारखौ जों धन्यबाद होयो।